जानो हागौ आं नोंनि नोजोराव सासे अगियान आखुनि सुबुं, अगियान आखुथायनि सुबुं, नाथाय गोरबो बिखाजों आंहाबो साननाय दङ, अननाय दङ नोंनि सायाव। नों जेखि बुङा मानो आंखौ, अब्लाबो आंहा नोंनि सायाव गोरबो बिखाजों अननाय दङ। साननो हागौ नोङो आंखौ गोसोआव साननाय गैया, आंनि गोसोआव नोंखौ अननो हानाय गोहो गैया। साननो हागौ नोङो आंखौ सासे दुथां, नाथाय नों जेरै सानो आं बेबादि आखुनि नङा। जेब्ला नों गोथौवै नायबिजिरना नायगोन, आंनि फारसे बिजिरना नायगोन, अब्ला नों मिथिगोन आंनि गोसोआवबो बेसेबां अननाय दङ, आंनि गोसोआवबो बेसेबां मोजां मोननाय दङ।